नोंथाङा मानो बेयाव एसां बेर जादों मानि थाखाय बेयावथ' जोङो थांनाय बाराव निउसाव होनाय बायदि जोंनि केन्डिडेट देरहानायनि थाखाय मोनसे जानाय लोंनायनि बेबस्था खालामदों आरो बेयाव माखासे अमा मानै जों रेडि खालामदों आरो बेवहाय बयलार दाउबो माखासे दं बेवहाय गासिबो मानसिफ्रा बे भजखौ जागोन आरो जोंनिया कालिंदार हमस्थ दिलीप बर'आ बिथाङा देरहाबाय बनजा दैमारिया एकदम गाज्रि रोखोमनि जेनबाय दा बिनिखायनो रंजा बाजा बे जानाय भजखौ जों आयोजन खालामदों बेयाव लैहोर लैहोर बयबो मानसिफ्रा मावनायाव बाहागो लादों बेनोसै आरो खैथासोआव जागोन नोंसोर बे भजखौ जोङो बेखौ 2थासोआव जों जाहोनो हागोन होननानै सानना लादों मानोना दा जोंहा बयहाबो गिर्जानि प्रग्राम दंखायो दायो फैथ'नो हानाय नङा बेनिखायनो जों टाइमखौ 1थानिफ्राय 4थानि बिथोराव जों लादों दा बेनिखायनो बेयाव खमब्लाबो 600-700 जन मानसि जानाय गेदारिं जागोन आरो बेदरा माखासे सफैबावगोन जोंहा दा बेखिनिखौ खालामजेनदों दा बेनिखायनो बयबो रंजा बाजायै बेवहाय ओरैबायदि गोसो फुरथियै मोसागोन रंजागोन जागोन आरो जै होगोन आरो बेखिनि प्रग्रामखौ जोङो दिनै बेवहाय लानाय जादों आरो बे दिलीप बर'आ जे देरहाबाय जोंनि थाखाय मोजां मोनसे सान्थि लाबोबाय सोलायनायनि थाखाय मोनसे मोजां लानानै फैबाय बे हमस्थिया गोजोननाय जासिगोन बिनि थाखायनो जोङो बयबो लैहोर लैहोरै जोङो बे UPPLनि सापर्टारफ्रा बे जानाय लोंनायखौ बाहागो लागोन आरो गोजोनथोंसै बेसांखिनि बिबुंथि लानो थाखाय हामबायसै